नार्जि संनो नागिरदों आंहा आं दा बेखौ कुकाराव रुनानै लानोसै लोगोफोर कुकाराव लाबाय आङो ओमफ्राय नै खारै होनानैसै अमाजों संनो गरम बोथोरबाबो नार्जि ओंख्रि जानो लुगैयोहाय लोगोफोर खारै होनानै लाबाय सामब्राम गुफुर हाइजें जिरनानै लाखानोसै आङो नार्जि संनो आं दा देखायलांनोसै नोंथांमोननो संनायाथ' बयबो संबाय थाखायो अब्लाबो नायलांदो आरोखि नायनो बावगोनसिम आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला अननानै साबस्क्राइब खालामना गालांदो लाइक खालामदो शेयार खालामदो लोगोफोर आंहा नार्जिया गेब्लेहांबाय खेबथाम ना खेबब्रै हुइसेल होदों आं नै ओरै एग्लिनोसै आं साग्लिनोबो हाया दे एग्लिनानैनो गेब्लेहोयो आंना गेब्लेहांबायबो गरमबाबो नार्जि ओंख्रि जानो लुगैयोहाय दस्रा ओंख्रिखौ जानोनो हाला ओंखाम संनो हाबा गरम फैदों आं नायनो ओंखायनो नार्जिखौनो संगासिनो लोगोफोर नायनानै लादो नै दोलो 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 जाबाय नै एग्लिदोंल' आं बेखौ साग्लिनो हाबावाखै साग्लियाखै नै एरग्लिनायल' आंना साग्लिनो हाया बारा आखाइया आङो नार्जियाव होनोसै नैबे अमा गोरानखौ आसार बानायनो थाखाय लाबोदोंमोन आङो नाथाय एसे होदलानोसै आरोखि सारायबो फुदुंनानै लाबाय नै आं सामब्राम देनाय बानलु देनायखौ एवनानै लाग्रोबाय लोगोफोर ना फारियैनो नायलांदों नोंथांमोनहा कारेन्ट थांलायबायहाय लोगोफोर आङो बिनानावनोबो एसे जाया बारा नार्जि ओंख्रिखौ गोखाखाय जानो बायो एसेल' जायो एसे होनोसै भानु सुनिता दावराव बुरि आङो मोनायावसो संबाय नोंसोरथ' सानाव संबा जानो लुगैगौमोन ना ओंखायनो भिडिअ'ल' नायनानै थादो मालाबा जाहोसिगोन आं नोंसोरनो मोनायाव सङाबा नोंसोर सानाव संबा मोनजाफैगौमोन सुनितायाबो फैनो हाला भानुआबो फैनो हाला दावराव बुरियाथ' बिसिनायावसो दं बेमार जानानै दं फैनो हाला बियो जानो लुगैबाबो मोनजागोन हालदै संख्रि होनानै लाबाय आङो एवगासिनो दं आरो दै होनानै फोमोनबावनोसै बेखौ दै मोजां होनानै फोमोनबावनोसै ओमफ्राय नार्जिखौ होसनसै दा रायजोफोर आंना नार्जि ओंख्रिया नै जागासिनो दं खिन्थु कारेन्ट थांनानै नुवासै रायजोफोर नार्जि ओंख्रि जानोबा हम डिलिभारि खालामगोन 150 थाखा प्लेट प्लेटल' खुरैसेयाव खुरैसेयाव 150 थाखा लानाय जागोन लोगोफोर थांनाय फैयाय लोगोफोरनो आंना नार्जि ओंख्रिया गोदौथारगासिनो दं आयु साराय एसे थेलेबलेबजों सारायसे संखाबाय गोलोम बोथोराव सोर संबाय थानो गाबोन फुङाव बेखौनो जागोन फ्रिजआव दोननानै नार्जिखौबा खेबनै खेबथाम जानो हायो दस्रा ओंख्रिखौबा जानो हाया नार्जि अनला सबाय बेखौबा खेबनै जानो हायो खिन्थु दस्रा ओंख्रिफोरखौबा खेबनै जानो हाया खेबसे जाखांबाथाय जानो हाला नै बिदिखौ जानो हायो नार्जिखौबा खेबनै जागोन दा जानानै गाबोन फुङाव जागोन आं फ्रिजआव दोननानै आरामनो संबाय थानो बायो नालाय नार्जिखौ ओंखायनो खेबसेनो एसे बुरजा संखायो आंना नै जोंना नाथुर बिमा बायदिथार बानलुआ गोजा गोजा बाथोन देनोसै नार्जि अमा बानलु बाथोन आलु भाजा सामब्राम गोजा सामब्राम गुफुर ओमफ्राय बानलु एवनानै लाबाय आं नै ओमफ्राय नैबे सिबिंखौबो होफानोसै नै बाथोन देनोसै ओमफ्राय सिबिंखौबो जानांगौ नालाय सम सम नाजोंबो जानांगौ र' मालाबा गोबावसै सिबिंजों नाजों